आन्ध्र प्रदेश खामानि मावनो गोसो नङा कमेन्टल' खालाम जायखिया नाम्बारल' बिहर आरोना डाइरेक्ट नाम्बारखौ कन्टेक्ट खालाम खामानिखौ आं जानाय लोंनाय गासिबो फ्रि गोजा अनलि माल' बायनांगौ। हेलो लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायलायबाय आरोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरोना मोनसे इनफरमेसन खोथा बुंगोन आरोना लोगोफोर नायनोसै आरोना लोगोफोर सेगमेन्ट नायनो थांसैलाय जोंहा सेगमेन्ट नायनो टाइम जालायबाय नै आं दा बेल्डिं सायावसो दं लोगोफोर जोंना नै फांखाया गंनै गंनैथार नै लोगोफोर नै आंनि उन्दुग्रा बेडआ लेथेर फेथेर जानानै दंलाबायो लोगोफोर एकदम ओरैबायदि मा बिरि सिरि दंलाजोबो लोगोफोर एकदम नायजो आरोना लोगोफोर नायलाय गस्लाफोरा मुलि सुलि दं सफा सेटफोरा नै बायगुलाजोबनानै जिब्रालाजोबनानै दं लोगोफोर एकदम हासुदै माने दङ नै बथलाव सोनानै दोननाय हासुनो जायगा गैयाना गोजौआव गाखोबाथाय बथलाव सोना हासुयो फाग्लासो ओरैबायदि सेगमेन्ट टाइम जालायबाय लोगोफोर थांनोसै आरोना लोगोफोर आरो नोंथांमोना जोंजों लोगोसे भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आरो भिडिअखौ मोजां मोनब्ला शेयार खालाम कमेन्ट खालाम ना मा होनो आरो गोदानै भिडिअखौ नायदोंबा साबस्क्राइब खालामना आरो लोगोफोर नै थांसै ओंखारबाय लोगोफोर बै जाहैबाय आंनि फुख्रि आं बेयाव दा थांगोन आरोना लोगोफोर सेगमेन्ट नायहैनो नैबे लोगोफोरनि जाहैबाय आरोना 10 बिगा 12 बिगा 13 बिगासो दं लोगोफोर बे फुख्रियाव गासै 7था दं फुख्रिया लोगोफोर नै जिब्राजोबनाय माजों जिखोथाय बे मिथिला नै जोंना रुमा बेनो आरोना नै न' सिङाव नाहर माबायदि जोंना माबायदि स्टाइलनिखा लोगोफोर ना मा होनो लोगोफोर आरो लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ मोजाङै नायलांबाय था आरो लोगोफोर नेक्स्टआव मोजां मोजां भिडिअ लाबो चेनेलखौल' साबस्क्राइब खालामना दोन आरोना लोगोफोर आं दा थांनोसै लोगोफोर आंनि फुख्रियाव आरोना टाइमा खयथा जाखोथाय र' टाइमा जाथ'वाखै दसे दंबावो आरोना आधा घन्टा दा थांगासिनो आरो मोनसे खोथा लोगोफोर मा होनो नोंथांमोना लाइक शेयार कमेन्टखौ खालामथारा भिडिअखौ नायबाबो आरो लोगोफोर साबस्क्राइब खालामनांगौ आरोना लोगोफोर गोसोआ मोजां मोनो कमेन्टफोर खालामबा लाइकफोर हरबा मोजां मोनो आरोना लोगोफोर गावजों गाव सापर्ट होलायलायाबा सोरजों होलायलायो ना मा होनो लोगोफोर माबाथ' ना नै दारि सिनजायाखै लोगोफोर एकदम गोलाव जाथारबाय नायलाय मा होनो दारिफोरा एकदम थुजोबबाय दाख्लै खानाय सिनजादोंमोन आं लोगोफोर मा जिनुदों नायलाय हेयार स्टाइलफ्रानो माबायदि लोगोफोर कमेन्ट खालाम आरोना ओरै गोलाव जाथारबाय हादोंमोन आरोना एसे लोगोफोर बोरायबायलै लोगोफोर जाला मानसिया एकदम लरबथुर जाजोब्बाय मा होनो फिसाला सासे जाबायना मा होनो बेफोराव गैया बोरायथारबाय गोसो जाला दाना मोजां मोजां ड्रेस गानथार नै गामसाफोरनिफ्राय गैला आथिया जाला एकदम जाला थांग्रोनोसै लोगोफोर ना होनो भिडिअखौ जोबजासिम नायनांगौ नै लोगोफोर आं थानाय रुमा बैनोमोन ओइ गोजौआव एकथाला बिराद सान्दुं लोगोफोर एकदम नायनो हाया मेगनानो बोरैबा फिसासो जालायखायो नै गस्लाखौ गाननो हाया खुदावबायना आं मैया गस्लाखौ लोगोफोर दाख्लै सानथामसो जाबाय आं गस्ला खुनानै लानाया सोनोनो हाला दा लानांगौसो ओरैनो फाग्लासो दा लोगोफोर आंनि फुख्रियाव मोनफैयो आरोना नै सेगमेन्ट नायनोसै आरोना लोगोफोर दानाया बेसेबां जादों बेसेबां जायाखै नोंथांमोननोबो देखायगोन आरोना नायलांबानो जाबाय देखायनो माने देखायनो मोना होनदों अबसे नाथुराव बोरैबा जादों आरोना देखायथ'ला खोमा लोगोफोर उनाव नेक्स्टआव देखायनोसै आरोना लोगोफोर नाथुरा एसे बोरैबा जादों आरोना लोगोफोर माने पाब्लिकनि मानसिफोरनो देखायहोथ'वाखै माने मा नियमथाय बिसिना लोगोफोर देखायहोआ आरोना लोगोफोर माने जेबो माने ससियेल मिडियाआव आगारनाङा स्टेटास दादोन होनना बुङो आरोना लोगोफोर देखायथ'ला आरोना मा होनो लोगोफोर नेक्स्टआव देखायनोसै नाथुर फाननाय समाव आरोना लोगोफोर नाथुरासो एसे मोजां फैबाय आरोना मास मोननै जायाखै लोगोफोर बिदिनो 48 डेजल' जादों आसरितसो माबा फैबाय नाथुरा 70 फैबाय 70 लोगोफोर आसरितसो फैफेरामोन माब्लाबाबो आराय माससो नांगौमोन लोगोफोर 70 80 फैनो थाखाय दा मास मोननै जायगायावनो 70 फैदों ओरैबायदि नाथुर देरदों आरोना नाथुरा दा थैलाबायगासिनो आरोना लोगोफोर बेखौ खोन्थानाङा होनदों रावनोबो खोन्थानाङा होनदों ना थेवबाबो आं खोन्थाबाय लोगोफोर ना मा होनो लोगोफोर दा आं नायनोसै लोगोफोर आरोना नै फुख्रियाव मोनफैयो आरोना नोंथांमोननो देखायथ'ला आं ना मा होनो लोगोफोर नेक्स्टआव नायनोसै लास्टआव नोंथांमोना नायनो लुबैदोंबा ना आरो जायफोरा नाथुर फुख्रियाव खामानि मावनो गोसो दं आरोना नोंथांमोना कमेन्ट खालाम डाइरेक्ट नाम्बार हरखाना नोंसोर नाम्बार लोगोफोर बोरैबा नुसनबायदोंबा जायफोर नाथुर फुख्रियाव आन्ध्र प्रदेश खामानि मावनो गोसो नङा कमेन्टल' खालाम जायखिया नाम्बारल' बिहर आरोना डाइरेक्ट नाम्बारखौ कन्टेक्ट खालाम खामानिखौ आं रायज्लायनानै दोनगोन आरोना खामानिखौ आं हरगोन नागिरनानै माबायदि खामानि मावनो आरो सेलारिया 15,000 16,000 आरोना लोगोफोर 15,000 मोनबा जानाय लोंनाय गासिबो फ्रि गोजा अनलि माल' बायनांगौ मैगंल' बायनांगौ मैगंल' लोगोफोर ना बिराद मोजां फ्रि आरो आजादि जेबो प्रब्लेम गैया
खामानि आरो ना मालिक मोजां मोनब्ला जोंनाथ' फ्रि बनास टनास सेस मोनजोबो जोंना लोगोफोर ना होमबालाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरो ना लोगोफोर चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै दोन बोरैबा नुसनबायदों आरो ना लोगोफोर बाय बाय